खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मिरु एबसुनि 15 बोसोर बैसोनि सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया उदालगुरि जनाव दिनै थुंगेबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो 15 बोसोर बैसोनि सिंनि हिनजावसा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ उदालगुरि जिल्ला जन हिसाबै भेरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायदोंमोन। दिनैनि बे जोबथा गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लाबावो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो। बिटिसिनि बारग' इएम दावबायसा बर' बिथां आरो मिरु एबसुनि दैदेनगिरि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे 15 बोसोर बैसोनि सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय फाइनालाव गेलेदों क'क्राझार जिल्ला एबसु आरो कार्बि आंलं जिल्ला एबसुनि गेजेराव। आरो बे जोबथा एबा फाइनाल गेलेनायाव कार्बि आंलं जिल्ला एबसुआ क'क्राझार जिल्ला एबसुखौ 3 गलाव फेजेनना देरहासार जानो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय अंडर 13 बयस आरो अंडर 15 गार्ल्स बे मोन्नैबो टुर्नामेन्टनि दिनै भेरगावआव अंडर 15 गार्ल्सनि फाइनाल माने मेट्स दा बे समाव सोलिगासिनो दङ आरो गाबोनो अंडर 13 जि बयस दङ बेयो चिरांनि खासिकत्रा प्लेग्राउन्डआव बे फाइनाला जागोन। बड'फानि जि सिमां गेरेमसा माहारि दानाय बर' माहारिखौ मुलुग दरबाराव गायसननांगौनि थाखाय सोलोंथाइजों लोगोसे रांखान्थि समाजखान्थि आरो गेलेनाय जोंनि हारिमु बायदिसिना बिथिंनि गेजेरजों जों गासै बिथिंजों जौगानायनि मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावदों आरो बे बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिनिनो मोनसे गुबै आयदा हिसाबै नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो खुंफुंदों। देग्लाय बोसोराव जायफोर दखराया जिल्लायाव चेम्पियन जाबाय जिल्लानिफ्राय चेम्पियन जानाया दिनै मिरुआव गेलेदों आरो 2 आरो 3 नभेम्बराव जागायनाय माने डे लं सानसेयावनो जोङो हल डे बे गेमखौ खुंफुंदोंमोन आरो दिनै फाइनाल गेमखौ जोङो मोनफैनो हादों। बे समाव भेरगावआव कार्बि आंलं जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला अलरेडि फार्स्ट हाफा जोबनानै थांबाय। क'क्राझार कार्बि आंलं 1 आरो क'क्राझार 0 बे मोननै दिनै स्करा सोलिगासिनो दङ। दा सेकेन्ड हाफा जागायबाय। जों मिजिंथिदों जे दुलाराय बर' माहारिनि जिउ जारिमिनाव बा लामा हान्थिनायाव जोंनि यां जेनेरेसनखौ जोंनि यां टेलेन्टफोरखौ साफा प्रफेशनेल प्लेयार जेरै दुर्गा बर', हलिचरन नार्जारी, अपुर्णा बर' बिथांमोन बायदि जों प्लेयार आरोबाव जोङो सृष्टि खालामनायनि जे जोंनि मुल गुबै उद्देश्य आरो नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो गोबां प्लेयार्स दिहुननानै बिथांमोननि स्पर्ट्सनि गेजेरजों केरियार दानाय स्पर्ट्सनि गेजेरजों गावनि जिउखौ माने दैदेनलांनाय आरो बर' माहारियाव स्पर्ट्स पार्सनेलिटिनि जि संख्या बेयो जाहाथे जोबनो रोङै ओंखारो बे मोनसे मटिभेसन आरो दिनै बे गेमनि गेजेरजों गोबां दिनै उइमेन जि माने फुटबल बा हिन्जावसाफोरनि जि फुटबल बेयाव एनकारेजमेन्ट मोनदों। मिजिंथिदों इयुनाव जोङो बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट स्टेट नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव प्रपार चेनेलनि गेजेरजों बेयाव जायफोरा गेलेफैनाय बेखौ लांनो हागोन। खारन नोंथांमोना मिथिगौ बड'फा एफसि थांनाय बोसोराव जोङो अंडर 13 नि थाखाय खालामदोंमोन आरो बिथांमोना स्टेट गेलेदों स्टेटनिफ्राय दा आई लीगआव नेशनेल लेभेलाव गेलेगोन आरो बेखाय एबसुनि जे हाबा मावनाय जेब्लायबो जों सिस्टेमेटिक डिसिप्लिन आरो प्रपार बेबस्थानि गेजेरजों खालामदों आरो बे गेलेनायनि गेजेरजों समाज बेरेखा ड्राग्स जौ जुवा बायदिनि जि मोनसे स्ल'गान बे स्ल'गानखौबो जों लाफादों। आं मिजिंथियो जे रायजो राजाया बयबो समर्थन होगोन आरो बयबो बिथांमोनखौ आशीर्बाद होगोन आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे नाजानाय बे नाजानायखौ जोङो गासैबो बर' हारियानो बाख्नायनांगोन। मानोना बिथांमोननि नाजानायावनो दिनै बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बेनि गेजेरजों दायो एबा दिनैहाय नैबे बेरगामिनि जि मोनसे गेलेग्रा फोथार बेवहाय हिन्जावसाफोरनि अंडर 15 जे मोनसे जोलुर बादायनाय जोबथा बे जाबाय थादों आरो फारसेथिं खासिकत्रा
बेवहायबो आन्डार 13 हौवासाफोरनि फुटबल जेनाखि गेलेनाय जोबथा बादायनाय जाबाय थादों आरो बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे खामानिखौ मावबोदों जे बर' हारिया जौगानांगौबा मोनसेल' बिथिंजों जौगानाय जाया आरो बिथांमोना गाहायै जों बुंनांगोन जे बड'फानि जि सिमां जाय बड'फाया सिमां नुलांदों बिथाङा नाथाय गासैबो खामानिखौ मावलांनो हायाखिसै बिथांखौ जों खोमानानै लाबाय दा बिथांनि जि सिमां बिथाङा जि सानलांनाय बे गासैखौबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ लानानैनो खामानि मावबाय थादों आरो जों दिनै नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना रावबो बर' फिसाखौ माने माइ गाबजुजाय बिथांमोना साननानै खामानि मावाखै बेखायनो जों बिथांमोनखौ अराय सम बाख्नायो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आब्रुथि बिथांमोननि बानाय गैयै मेंनाय गैयै जि मोनसे हारिखौ दानायनि नाजानाय बेखौ साफ्रोमबो बर'फ्रानो बाख्नायनांगोन बेफोरबायदि जोलुर गेलेनायजों बर' हारिनि आब्रुथि गोनां दानायावहाय माबायदि बिहोमा होगोन होनना नोंथाङा सानो नोंथांमोना नाय थांनाय बोसोराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जायखौ जोङो दिनै बिश्व नेता होननानै बुंनो हायो बिथांनि खुगायाव मोनसे बाथ्रा ओंखारदोंमोन जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव फुटबल गेलेनाया माबायदि जायगा मोनदों बिथाङा बेखौ गावनि मन की बात बहा रायखांदों आरो बिनि गेजेरजों जों बुंनो हायो जे बर' हारिनि दिनैनि दिनाव जि मोनसे जावरिखांनाय नों गेलेनायावनो होन बर' हारिनि रांखान्थि बिथिङाव नों समाजखान्थि बिथिङाव राजखान्थि बिथिङाव जि मोनसे सेन्स फैदों बे मोनसे सेन्स फैनाया बर' हारिखौ इयुनाव जेनेरेसनखौ दानायाव बिराद गिदिर बिहोमा होगोन आरो बिनि फिथाइखौ जों दानो एसे एसे मोनहांबाय जोलुर गेलेनायजों बर' माहारिया एसे आगानसेब्लाबो सिनायथि जागोन होनना नोंथाङा फोथायो निश्चय जोङो सा सानजा भारताव बुंनो थांब्ला दिनै आरो आसामावथ' जों बर'फ्रानोखा फुटबल गेलेनायाव जोंनो गिबिसिन आगोलाव जों बेफोरखौ खाबु मोनैयाव जोंनि जायफोरनाखि टेलेन्ट बेफोर ओरैनो गोमालांदोंमोन दिनै बै टेलेन्ट थानाय मानसिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे नाजानाया माने गामि गफानिफ्राय साफा साफा लाबोनानै बिसोरखौ इस्टाब्लिश प्लेयार हिसाबै दानायाव खाबु होगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा इयुनाव जोंदि जेखौ बुंबाय थादों जे मास्टार रेसनि बाथ्रा मास्टार रेस होननानै बुंब्लाथ' जों बयबो मिथिखागौ जे मोनसेल' बिथिङाव जौगानानै जाया मास्टार रेसआ गासै बिथिङावनो जौगानांगौ मोनसे हारियाव बर'फ्रा हाथियारजों गेलेदों दिनै जों हाथियारखौ नागारबाय जोंहा दिनै बुहुमाव थांनानै थानांगौब्ला जों गावखौ दिनै सोलोंथायावनो होन गेलेनायावनो होन रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि गासैयावबो जों गावखौ साखा फारा खालामनानै आवगायनांगोन अब्लासो जों हारिखौ दानो हागोन